खुलुमबाय। दिनै 23 मार्च 2024 सुनिबार। मन्दिर लुदों, नाथाय मन्दिरनि सिङाव सेरेब बा जौ गोरान दोनखुमादों आरो बेनिफ्राय दिहुन फानबोगासिनो दंमोन। उनाव रैखाथि हान्जाया थांनानै गासैबो जौ गोराननि प्लास्टिकखौ बोखांनो हानाय जादों आरो माखासे नुथाया आथिखालाव ससियेल मिडियानि गेजेराव गोबां गोसारगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय लास्टगेट ओनसोलाव सासे सिनाय मोनि सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों आरो बेनि गोथै सहखौ सोरनिबा गारना थांनाय न'नि रुम सिङाव बोखांनो हादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आसाम पुलिसआ अपारेसन खालामनानै जागिरदनिफ्राय ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय गासै 3 ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय मुदासिर आली, आली उल्लाह आरो आताबुर रहमान। हमनो मोननाय ड्राग्सनि बेसेना 1 कौटिनि जागोन होननानै मिथिहोनाय जादों। बेरेखा हान्जानि जेबो गोहोम गैया। बिथांमोननि बिजाथिया MCLA बिसायख'थियावनो जेनखानायसो आरो बिथांखौ रावबो मोजां मोना होननानै प्रमद बर'आ बुंदों। बेरेखा दोलोनि जेबो गोहोम गैया, मानोना बिथांमोना जि समाव पावाराव दङमोन बै समावबो देरहानो हायाखै आरो बिथांमोननि जाय बिजाथि बिथाङा अलरेडि MCLA आवनो जेनखानाय आरो बिथांखौ रावबो मोजां मोना, मानोना बिथाङा सरकाराव थानाय समाव जेरैबायदि मोजां खामानि मावनांगौमोन बेखौ मावनो हायाखै, गोजोन गायसननायावबो खामानि मावनो हायाखै, जौगानायनिबो खामानि मावनो हायाखै। जयन्त बसुमतारी बिथाङा अलरेडि MLA देरहानाय आरो रायजो राजाफोरनि थाखाय गोबां खामानि मावदों। बिथाङा सासे मोजां आखल आखुनि सासे सेंग्रा, बे हिसाबै रायजो राजाफ्रा मोजाङै अनसायदों आरो गोबां भटआव बिथाङा देरहालांनो हागोन। दिनै जोङो कसुगाव, जमदुवार आरो सराइबिल, दा बेवहाय जोंनि UPPL आरो BJPनि बिबानगिरिफोर मावथिफोरखौ लानानै सावरायदों फैगौ बिसायख'थिखौ लानानै, आरो बेवहाय नुनो मोनदों जे जोंनि ब्लक पर्यायनि बा प्राइमारि पर्यायनि मावथि वार्कारफ्रा जोबोद स्ट्रं जानानै दङ आरो फैगौ बिसायख'थिनि थाखाय बयबो गोसो गुदुं जानानै दङ। मानोना 3 बोसोराव बिथांमोना जेरैबायदि जौगानायनि खामानि मावनो मोनदों बेजों बिथांमोननि बिसासा आरो बारिबावदों। थांनाय BPF सरकारनि समाव माखासे सोबख'नाय, थगायनाय, नासयनाय, रायजो राजाफोरनि फारसे नायख्लेंनाय माखासे थासारि दङमोन आरो बिथांमोननि दिनाव सिगि स्टक खालामनाय, जौ जुवा बायदिसिना गाज्रि थासारि दङमोन। दिनै BTR ओनसोलाव जोबोद मोजां थासारि फैबाय, बयबो खौसे जानो हाबाय, गुबुन हारि माहारिनि गेजेरावबो अनलायनाया फैबाय। बे गोजोन थासारिखौ नुनानै आरो गोबां रोखोमनि जौगानाय हाबाफारिफ्रा जादों, बेखौ नुनानै बयबो गोजोननाय मोनदों। दा बेनिखायनो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव जोंनि बिजाथि UPPLनि बिजाथि लोगोसे NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा जोबोद बुरजा भटआव देरहानो हागोन, बेयो रोखा जाबाय आरो बिनि थाखायनो आङो गावनो फैनानै जोंनि वार्कारफोरजों सावरायदों। बिनि उनाव आरोबाव जोंहा पाब्लिक मिटिं जागोन, डोर टु डोर केम्पेइन जागोन, बे हाबाफारिफ्रा सोलिबाय थागोन। बेरेखा दोलोनि माबा मोनसे गोहोम गोलैगोन नामा? बेरेखा दोलोनि जेबो गोहोम गैया, मानोना बिथांमोना जि समाव पावाराव दङमोन बै समावबो देरहानो हायाखै आरो बिथांमोननि जाय बिजाथि बिथाङा अलरेडि MCLA आवनो जेनखानाय आरो बिथांखौ रावबो मोजां मोना, मानोना बिथाङा सरकाराव थानाय समाव जेरैबायदि मोजां खामानि मावनांगौमोन बेखौ मावनो हायाखै, गोजोन गायसननायावबो खामानि मावनो हायाखै, जौगानायनिबो खामानि मावनो हायाखै, जेबो रोखोमनि खामानि मावनो हायाखै। बिनिखायनो BTR ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिथांमोननि बिजाथिखौ लानानै रावबो जेबो साना। जयन्त बसुमतारी बिथाङा अलरेडि MLA देरहानाय आरो रायजो राजाफोरनि थाखाय गोबां खामानि मावदों। बिथाङा सासे मोजां आखल आखुनि सासे सेंग्रा, बे हिसाबै रायजो राजाफ्रा मोजाङै अनसायदों आरो गोबां भटआव बिथाङा देरहालांनो हागोन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।